अमा राजा नोंथांखौ जोंनि लाब्रा बड' स्टुडिय'आव बरायबाय। दा नोंथाङा इलेक्शनाव जेननानै माबायदि मोनखो? आच्छा बे थालिरा माब्लानि? बे थालिरखौ दहायसो लाबोदों जों दखाननिफ्राय। नोंथाङा थालिरखौ बाद होथ'दो दे, आंनि सोंनायनि फिननायखौ होदो। बाद होनो? थालिरखौ बाद होनो? थालिर जाब्लासो मैदेरनि समान बोलो जायो, बेखौ आं माबोरै बाद होनो? आच्छा दे, थालिरनि टपिकआव जों उनाव फैगोन। बेनि सिगां नोंथाङा फोरमायदो इलेक्शनाव जेननानै माबायदि मोनदों? आं मानो खोन्थानो? नोंथांनि गोसोनि खोथाखौ रायजोफोराबो मिथिनो लुबैयोना। दा बुंदो, नोंथाङा इलेक्शनाव मानो जेनखो? आंनि गोसो। आं जेननो गोसो जाबानो जेनो, देरहानो गोसो जाबानो देरहायो। दाथ' नोंथाङा नोंथांनि मासिखौ हगारनांसिगोन मालायनो, आरो सरकारनिफ्राय मोननाय क्वार्टारखौबो हगारनांसिगोन, नङा होमबा? संख्रि दङ ना? संख्रि? औ, किचेन रुमाव दङ खोमा, नाथाय मानो? आंनि गोथां गारायाव सारना होफैया माने। आच्छा, नोंथाङा जोबोद गाज्रि मोनदों नङा होमबा इलेक्शनाव जेननायनि? दा फैबाय थानाय इलेक्शनाव नोंथाङा मा खालामनो सानो? आं मानो खोन्थानो? दानानै होदो एसे रायजोफोरनो। बे रायजोफोरनो आं मानो खोन्थानो? रायजोफोरानो आंखौ फेजेनदों जेब्ला आं मानो खोन्थानो? दा बायदियाव जाय मानसिया आंनो इलेक्शनाव भट होआखैमोन बिसोरखौ मोनथिनाय मोनब्ला मा खालामगौमोन नोंथाङा मिथिनाय मोनब्ला? आंनि गोसो, आं मानो खोन्थानो? आच्छा, नोंथाङा जेबो गोसोनि खोथा फोरमायला होमबा? गोसोनि खोथाफोरखौ जाम्बायासो फोरमायनानै लायो। गोसो सिङाव मा सानो मा साना मालाबाबो गावनि गोसोनि खोथाखौ मानसिफोरनो फोरमायजोबनो नाङा। आरो खामानिनि खेत्रआव जेब्लासिम खामानिया साक्सेसफुल जाया अब्लासिम मालायनो खोन्थानो नाङा। आच्छा, नोंथाङा माबाफोर प्रिपेयार खालामगासिनो दङ नामा? आंनि गोसो, आं मानो खोन्थानो? आरो आं इन्टारभिउ होबाय थानो बाबाय। बेनो आंनि जोबथा इन्टारभिउ, बिनिफ्राय आं नोंनो इन्टारभिउ होला। अके, बाय। दा नोंथांमोना नुबाय, बिथां अमा राजाया इन्टारभिउनि गेजेरावनो गारनानै थांबाय। बिथाङा मा सानदों मा सानाखै जोंनो जेबो फोरमायनानै होआसै। अब्लाबो जों नाजाबाय थागोन अमा राजानि गोसोआव मा साननाय बेरखांदों बेखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो थाखाय। अब्ला आं दिनैनि दान्थे बिदान्थे रायलायनायखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों। बाबरे, थालिरखौ बावगारलांलायथाराखै माथो आसोला। डेन्जारलै। दुम्फावाय, लोमजादों? माबायदि लोमजादों? दे, आं दा न'आव थांबा मुलि लानानै थांगोन। ओमफ्राय नोमायालाय? मा? गैया? दे आं थांबाथाय मुलि लांफागोन दे। न'आवनो थाबाय था। बे स्वाद दाउस्रि देलाया बारानिफ्राय बारा जागासिनो। दुम्फावाया माबा मोनसे गाज्रि जायोब्लाना बे दाउस्रि देलायखौ गारायाव गैयालां। मानि इसिबां गाज्रि मानसि जाथारखो बियो। जायफ्रा फिसा, दिनै ओंखाम गोजाखौनो जादो। नोमफाया दैमायाव ना सारनो थांदों। दा मासे मानै मोनबा बेखौनो बाथोन सेफ्लेनानै जाहोगोन आं दे। दिनै बे ओंखाम गोजाखौनो जादो दे। आयै, साननैसोल' ओंखाम गोजा जानोसै आं। बिनि उनाव आं बिराद गिदिर माहाजोन जागोन। दे, जायफ्रा फिसा, माहाजोन जाबाथ' मोजांनि बाथ्रा। नोंनि सायावनोसै दे। आं बांद्राय सिन्था खालामनाङा। आं बेबायदि ओंखाम जाबोबाय थानाया गोबावसै। दिनै सानसेखौ जानायालाय माथो थाङो। नोंथाङा टेनसन लानाङा। आरो नों बाहेराव मैगं फानहैबाय थायोना, आं नोंखौ मैगं फाननो होला। जेबो नङा दे फिसा, मैगं फाननाया गाज्रि बाथ्रा नङा। होमबाबो आं जिराय जाहोनोसै नोंसोरखौ। दे फिसा, ओंखामखौ जादो दे। आं एसे बारियाव मैगंफोर खनसायहैनि। दे आयै। जाया मोनजायो जाख'लायनो हायि मोनजायो। जाया मोनजाया जेबोखौनो मोनजाया। माइसिन हिसाबैलाय बे बुहुमालाय। जायनाव फैसा दङ बुरजायैनो, जायनाव गैया। बेनिखायनो आं आदा थबिरामजोंसो लोगो जाहैनोसै। आं आदा थबिरामखौनो लोगो हमहैनोसै। आदा थबिरामासो आंखौ माहाजोन खालामनो होनदोंमोन। आदा थबिरामखौनो लोगो हमहैनोसै आं। मानो बार्थडे पार्टि लायनांगौब्रा, बोरायबायलै आं बेफोरखौ खालामनो समायला। गथ'फ्राल' बार्थडे फालियो नामाहाय? जोनोम सानखौ गोसोखांनानै मोनसे फिसा पार्टि खालामदों आरो बेवहायलाय मा गथ' मा बोराय। केन्डेलखौ खोमोरदो। आं लाजियोलै। हनै मानसिफोराबो नायहरसो गारदों। बोराय मांथाथा मा बार्थडे फालिलाबायखोसो नंबाय खोमा आंखौ। दे आफा मोनसे उइस बिदो, ओमफ्राय केन्डेलखौ खोमोरदो। आं लाजियोलै। माखौ लाजिनांगौ जाखो? नोंनि लाजिनायखौसो उल्था लाजिफिनगोन मानसिफ्रा, मिथिबाय? दे खोमोरदो केन्डेला। आच्छा, दे होमबालाय। आफा माबा मोनसे उइस बिग्रोदो मेगन मिसिमनानै। आच्छा, बिदिबो खालामलायनांगौ होमबा। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Najibudan. Happy birthday to you. Happy birthday Apa. Thank you. Happy birthday Apa.
थेंक इउ स' माच। केकखौ हानानै बयनोबो दौदो। बिदिबो दंलायोना दा बावलायलांग्रा जाबायलां। माबायदि नोंलाय मानसियालाय दे दौदो बयनोबो। मानो दौलु दौला खालामबाय थानांगौ जाखोब्रा बे वेटारखौ लिंहरनोसै आं राननानै होफैथोंसै। माबायदि मानसि बियो र' लिंहरनो आं। वेटारानो बे केकखौ लांफैलाय ओमफ्राय राननानै लाबोदे। बे केकखौ बयनोबो राननानै होदो आरो नोंसोरबो जादो। अके मेडाम। आफा दिनै नों मा जानो गोसो जायो जाबानो जाबाय। बाहेरावलाय मा जाबावनोब्रा न'आव थांनानै जाहैनोसै माबा मोनसे हालखा फुलखा जालांनोसै। नै बेनाबाथाय सिं फैसानि हिसाब खिथाबसो खालामगासिनो दङ खोमा। फैसाजोंसो मानसिलै दानि जुगाव। दे ना आफा मा जानो गोसो जायो बुं। औ आफा दिनै आंबो जोबोद बुस्थु जागोन नोंनि सायावनो। आं हले न'आव थांनानै संना होनायाव गैयाहाय नारजिबुदां दे बेवहायनो माबा मोनसे मोजां जालांनोसै। आरो ओरैनोबा नोंजों जेरावबो लांफा जाखाया दिनै बार्थडेआवसो जेने दिनै नोंखौ लिंनानै मोनदों आंहा। दिनै बाहेरनि ओंखामखौनो जालांनोसै। बाहेरनि ओंखाम जाबा मा जायो मिथिगौ नोंसोर? बाहेरनि ओंखामफोरा गोथाव जाया। गोथाव जायोबाबो गोथाव नङा। मानो होनोब्ला बिसोरो माबायदि सङो जों मोनथियाना। बुहुद खम रेस्टुरेन्टफोरा हटेलफोरासो साफायै सङो। बांसिनानो 90% गाज्रि सङो मिथिबाय। बेनिखायनो न'आवसो जानांगौ। जालायबायना नोंना जालायबाय। नों बेफोरखौ साननाङा दे नों दिनैनि थाखाय जादोंना। जुदि जानायाव माबा मोनसे बुस्थु गाज्रि बुस्थु मोनोब्ला जुदि न'खरैनो जों दबथेना थाङोबा मा जानांगौ जाखो? माबायदि सानखायो बे मानसियासोआ? जेबो जाया दे मा जानोखाय? नुवाखै नामा नोंसोर निउसफोराव बेसे मा दावराव जाबाय थायो? बार्थडेनि केकआवबो बिस मोननानै मानसिफ्रा थैलायलाङो मिथिगौ। दाखालिसो 8 बोसोरनि ना 9 बोसोरनि गथ'आ थैदों गावनि बार्थडे फालिनानै। जाबाय बेफोरखौ रायखांबाय थानांला। फैया दे जों इसेबां थाबनो। थौ थांनोसै न'फोराव। नारजिबुदां जेसेबांनो बैसो जालांदों इसेबां खें जाग्रा जालांबायहाय नोङो। जों मोजां रेस्टुरेन्टआवसो फैदों मिथिबायना जेबो जाया दे। मा मोजां रेस्टुरेन्टलै गिदिर दामिफोरावबो 5 स्टार 10 स्टार हटेलफोरावबो खालायखौनो मोजां खालामफिननानै जाहोफिननाय रेकर्ड दं मिथिबाय। बेनिखायनो आं बाहेराव ओंखाम ओंख्रि जानो बायो। मालाबाथ' जानांगोन ना आफा उपाय गैयियाव। उपाय गैयैखौनोथ' उपाय खालामनांगौ मिथिबाय। मानसिफ्रा मा खालामनो हायाखै दानि जुगाव। गारि दिहुनबाय, मबाइल दिहुनबाय, इन्टारनेट दिहुनबाय, बिल्डिं गिदिर लुबाय। मा खालामनो हायै दंबावो? बे जानाय आन्थाखौनो जों बानायनानै लानो हायाबा मा मानसि? खोनासं नारजिबुदां सब समावबो जों जानाय बुस्थुखौ मोनस्लाबबाय थाया मिथिबायना। मानो मोना? जों जगार खालामना लाखानांगोन ना। मोना होनना मिथिखानानैनो जों जगार खालामखानांगोन। नोंजों मा जाबावगोनथाय? बानलु बायदां थांलाय अर्डार खालामहैलाय। नोम्फानि सिगां अर्डार खालामजानाय नङा दा लासिं खालामथारगोन बियो। जागोन दे आयै। आं नोंनो मेसेज खालामनानै हरखाबाय मा जागोन मा जाया। नों बेखौ अर्डार खालामबानो जाबाय। दा नोम्फाया खोनाबा बायदिसिना होनलायगोन। आंलाय माथो खोनागासिनो दंखायो। प्लिज ना आफा दिनै गोथाव जानो लुगैदों। हटेलनि ओंखाम ओंख्रिया गोथाव नङा न'नियासो। बिदि होननानै सामफ्रामबो न'निखौ जाबाय थाजाया आफा। बानलु बायदां थां अर्डार खालामहैदो। जागोन दे आयै। आच्छा नोंसोरनो बुंलाय गासैबो जुदि हटेलनि ओंखाम ओंख्रि जानानै जुदि पयजन जायोबा फुड पयजन जायोबा हस्पिटालाव जोंखौ सोर लांगोन? सोर एम्बुलेन्सखौ कल खालामगोन? माबायदि जालांथारखो बे मानसिया? मानसि उल्थां फाल्थां सानो नोंलाय? फेमिलिफोर न'नि गोजा ज' फैदों एसे मोजां सानना नों। आं मोजां साननानैनो बुंदोंब्रा। आफा प्लिज नों जानला मोनला बुंबाय थानांला। नारजिबुदां दिनैनि समाव बेफोरबायदि उल्था फाल्था होननांला दे। जेबो जाया दे माबा मोनसे जाबाथाय आं रिस्क लागोन। आच्छा दे। आयै आं अर्डार खालामबाय। दे मोजां। बानलु बेदां मा अर्डार खालामखो नों? दा नुगोन दे आफा बिराद मोजां बुस्थु अर्डार खालामबाय आं। जेसेबां मोजां अर्डार खालामा मानो नारजि अमा, थास' बिबारजों ना, मैथाजों अमा बेदर, अनलाजों दाउ बेदर, हांसोजों खुमब्रा, थाइगिरजों ना बेफोरबायदि जाया। बेहाय संनानै होगोन आं बेफोरखौ। दिनै हटेलनि ओंखाम ओंख्रिखौ जानानै थांनोसै। गथ'फोराबो बिराद गोबाव जाबायमोन बाहेरनि ओंखाम ओंख्रि जायैया। जाहोनोसै बिसोरनोबो। नोंहालाय मा उल्थां फाल्थां सानबाय थायोहाय नारजिबुदां। दिनै सानसेया जेबो जाया दे मोजाङै जाबानो जाबाय। बे सानसेयावनो माला मा जायो रावबो बुंनो हाया। माबा मोनसे खैफोदा फैनोब्ला 1 सेकेन्डआनो जथेस्थ'। बे 1 सेकेन्डआवनो जोङो बारजुमबा बिल्डिंनिफ्राय बेयावनो थैगोन जों। मा होनबावगोनथाय आं बे मानसियासोखौ। बेहाय दे जियानो जादोला दिनै सानसेखौ जादो दे थैया आं डाक्टर लिंहरखानोसै एम्बुलेन्स लिंहरखानोसै। आफा दिनै जेबो जाया दे नों गिनाङा जों दङ ना। आच्छा दे। थालिरा मोनसे फिथाइ। थालिर जायोब्ला जायो गोमैदेरनि समान बोलो मोनो। बेनिखायनो बयबो थालिर जानांगौ जायो। आयला माथो बेलाय बादालिसो मानो गाबबाय थादों बेलाय? ओइ बादालि मानो गाबदोंलाय? हामाना सिख्ला मानसि बेफोरबायदि गाबनो। नोंहालाय मा जादों
दे आंसो गाबनो लुगैदों आंसो गाबदों दा हामालै बिदि बुंनो गाबलाबायनो नाङालै जानला मोनला मोदैफोरखौ लस खालामनो नाङा मोदैफोरखौबो मानसिनो बिराद नांगौ जायो बेनिखायनो जानला मोनला गाबलाबायनाङा ओइ आं जानला मोनला गाबाखै दे आं दुखु जानानैसो गाबदों आहा दुखु माबायदि दुखु दङ आरो नोंनोलाय मानो नांगौ आंनि दुखुखौलाय नोंलाय बाहागो लाफागोन ना मागोन गोनां जायोबा बाहागोबो लागोनब्रा आङो देलाय बुंलाय आंनो खोन्थाल'लाय नोंहा मा जादों दाना नों जोंहानावबो थांथारला खामानि गैयाबालाय मानो थांनो दे आच्छा दे बुंलाय नों मानो गाबदों आं दुखु जादों होनबाय एब्रा दुखुफोरखौ रानलायलायनांगौ नोंबो एसे लादो आंबो एसे लानोसै नोंनि दुखुखौ दे बुं मा जादों आब' दाउस्रि देलाया आंखौ दिनै सोबादों मानोलै अन्थाव बाथाव नोङो आंखौ गुमैजों सन्देह खालामनानै आंखौ सोबादों आइला जामाइला दा गाज्रि खोथा जाबायना आव दागाब गाबनाङा आं दुखु जादों आं गुमैखौ गोसोखौनो थैया बेखौनो आंखौ बायदिसिना सानो आब'आ माथो खालामनो गासिबो मानसिनि गोसोआ मोनसे जायाना बादालि आंनि बायदि गोसो जाजोबाना बेनिखायनो दागाब आव बादालि आव दिनैनिफ्राय दागाब दे बादालि माबा मोनसे दुखु जाबा आंनो खोन्थाबानो जाबाय आं जेब्लाबो नोंनि खाथियाव फैगोन नों दुखु जाबानो मिथिबाय बादालि जागोन दे ओमफ्राय बे थालिरखौलाय मानो लादों नों माथो बुंबावनोब्रा जोंहानि आफाया थालिर रायख' जाबाय मोखां बिखा सोना होनानै बांद्राय मोखा बायदिसो जालांसिनबाय जेराव नुयो बेवहायनो थालिर नुबानो लाना फैयो आं आफानि थाखाय जोंहानि न'आवबो जि थालिर दं नों फैनानै लांफैबानो जाबाय दे जागोन दे आच्छा बार' थाइबानि लारु नोंखौ आं नोंसानि न'सिम दोननानै फैनोसै थौ दे होमबालाय सन्थला नों दखानाव थाथ'दो दे आं न'आव थांनोसै दाउ हांसो बोरमाफोरनो बादार हैनांगौ सामसे माथो इनकामानो बारा जाथारासैलै मा खालामनांगौ जाखोब्रा जागोन ना होननानै थाबा जायालै थाबायानो दं आं मिथिगौ ना दा बर' फिल्मनि एक्ट्रेसफोरखौबो मोनासैब्रा दा बे मिथि एक्ट्रेसखौल' सोंनो बाखिसै बेखौ खबर लानो नंबाबो जाला थांनोसै नामा आं गाबोन समफोरनो मा सानो बेबा खालामगोन ना खालामा नोंना नायनायावलाय माथो थाङोब्रा सोंना नायबानो जाबाय ओमफ्राय अमा राजानि खबरालाय माथो जाखो सफिरामखौ लोगो हमहैदोंमोन ना बिसोरलाय आरो नांलाय खमलायानो जोबला मालानि दिनाव सानैजों मोजां जालायगोनथाय मोजां जाबाबो गाज्रि जाफिनबाय थायोना मानसिफोरा आंनिबो माथा गला थालै सामसे दावसेदेलाय नोंखौनो लोगो हमनो फैदों आं मानोबा बेवहाय रायलाया जोंहा मोनसे रेस्टुरेन्टाव थांनानै मोजां गाज्रि रायलायनोसै रेस्टुरेन्टाव थांलायलायना रायलायनांगौ नोंनि हेफाजाब नांगौ जादों आंनो नाथाय आङो न'आव थाबैनो थांनांगौ ना नोंसानि फिसाजोआनो दंखायो माथो न'आव आरो फिसाला थरल'आबो दङबावोसो दासो नोंसा न'आव थांदोंमोन आं नोंखौ नागिरना ओमफ्राय दखानावसो दं होननायखाय फैबाय आरो बाल आं जाहोगोन ना नोंनो सन्थला दावसे देलायजों माबा मोनसे रायलायनानै थांनोसै दे फाग्लि आरो बे फाग्लिनि रायलायनायाव गबो नाङा आं सानस्रिनो रोंखायो सानसे नों बिदि रोंलायथारो आरो बुंनो थौदो बे दावसे देलायाबा मा खोमायाव एरना होलायगोनब्रा जिबौखौ फोथायबाबो दावसे देलायखौ फोथायजायालै मानसिया बा थिग नंथारा जियानो जादोला दे मिथिखौ खेबसे सोंनोसै मोनबा मोनबाय मोनाबा गैला दैज्लां बोथोरबो सफैबाय हालखौनो एवनानै माइखौनो मोजां गायनांसिगोन न'नि हाखौबो फाननानै अमा राजानो फैसा हरनांबाय दा मालायनिखौनो आदि गायनांसिगोन आरो थाबैनो मोसौनि बन्दोबस्त खालामनांसिगोन जानाय नंला बापावो जायफ्रा नं दा नोंखौनो गोसोखांनानै नायनो फैथारदों आं बेफोरबायदि जानला मोनला जेलाव फैनाङालै जायफ्रा आं नोंखौ गोसोखांथारदों नों आंखौ बुंदोंमोन ना आंखौ बिराद गिदिर गेंस्टार खालामगोन होननानै माहाजोन खालामगोन होननानै माथो नों जेलावसो थाबाय नों आंखौ थगायदों आरो जायफ्रा फंबाय आं मिथिगौ नोङो खोथा होदों नाथाय खोथाया जोबोद कमप्लिकेटेड जानानै दं नों सिन्था खालामनाङा आं थाबैनो बे जेलनिफ्राय ओंखारलांगोन खालि नों धैर्यल' हम मिथिबाय धैर्यबो हमनांगौ मानसिया धैर्य हमाबा आं बायदि जेलाव थानांगोन माबोरै धैर्य हमनांगौ माबोरै धैर्य हमनाङा रागाखौ बोरै बाहायनांगौ बाहायनाङा गासैखौबो खोन्थाजोबगोन आं नंगौ बेनिखायनो नोङो बांद्राय टेनसन लानाङा दा न'आव थाहैथ'दो आं थाबैनो फैफिनगासिनो दे थांदो बापावै गथ'आ आंखौ नायनो फैलायथारदों बिराद मोजां मोनथारबाय होनबा बियो आंखौ आं थाबैनो ओंखारनांसिगोन जेलाव
बिमा बिफाखौ लिंहरनांसिगोन जानाय नंला सानदोंमोन साननैसो जेलाव आलो गोजोन थागोन होननानै गैया आरो आं जेलाव थाबाय थाबा अमा राजाबा मा फाल्तु खालामबाय थागोनलै आरो बे आंखौ धमकिना गालांलायदों बा जेलनिफ्राय गबा बे आंखौ गारानो ओंखारलांसै नैबे फान्था गिला टफिरामा मा खालामो नायथारनि आं फारसेथिंजाय आंनि अनजालि थाइबानि दालिया आंनि मुसुर दालिया माबायदि अबस्थायाव दं बेबा आरो सोर सोर हौवाजों रायलायगोन बेबा आं गैयाव आंखौ नेबाय थानो हागोन ना बे आंनि मुसुर दालिया ओरैनोबा सिख्लाफोरा सिंगोलानो थाजाया हौवाफोरा सोंनाया बा बेबो सोङो सोरबा मोजां हौवाया गोसोथोथोंसै सिख्लाफोरनि गोसो बोरैबा आवलिनानै बे सेंग्राखौ गोसोथोबा आंहा मा जानांगौ जाखो आं लामानि फाग्ला जानो गोसो गैयालै बेनिखायनो बे जेलनिफ्राय थाबैनो ओंखारनांसिगोन आं देलाय मा खोथामोन खोथायाथ' जोबोद गिदिरथारमोन आयो दे बुं ओइ सामसि नों हौवाफोरखौ फोथायोना माने आं बुजियासै माने हौवा मानसिफोरखौ फोथायो नामा होनना बुंदों माने आखल आखुआव आरो हिनजावफोरनि खेथ्रआव आं आरो माथो बुंबावनो गुबुनफोरखौ मिन्थिला नाथाय सन्थलानि खेथ्रआव आं सन्थलाखौ फोथायो जालायखि माथो सन्थलायालाय हांग्रि मानसिखौसो गोसथोयो सिं सिं नों बेफोरखौ मा बुंलाबायदों बेलाय गोदोनिसो बाथ्रामोन ना दा सन्थलाया फैसा थाखा खामायनाय न'खर बेंनायावनो गोदोनानै थायो सम सम जौबो लोङो आरो बेखौलाय आंलाय माथो बुंबावनो आच्छा दे बेफोरखौ बादहे बम्ब्रजों बादालिजों दिनै गोबालायदों मिथिबायना मानो जौ फेनानै बाथमिस माने बम्ब्रजों बादालिजों गोबाख्रबलायदों आरो बे जौ फेनानै गोबानायखौ नुवाखै मिथिबायना दा बेखौनो सानदों आरो बम्ब्रमाया आंखौ मोजां मोना नामाथाय होननानै बिगुमै बिबनांफोरनि काहानिखौथ' जि खोनाबाय आङो गोदो गोदाय बिगुमैजों बिबनांजों गोसोथोलायनानै हाबा लानायबो दंबावो अब्ला बम्ब्रमाया जुदि बादालिखौ लायो होमबा आं मा खालामगोन दे मालायनि न'खराव हाबनानै बुंनांगौ होननानै आं साना थेवबो आं बेखौल' बुंगोन आरोना नोंबो हायोबा आखलखौ एसे सोलायदो दावसो देलाय नोंनाबो आखला बोरैबा जाद्रायथारोना सम सम बिदि होननानै आं मालाय हौवाजों लाइन मारिदों आरोखि गोदो सिख्ला समाव बे थाइजौ मोखाङा बे ओंखाम खामनाय मोखाङा बेजों सानैसो रायलायोमोन दा बेजों जों हाबा जाफ्रामदोंमोन बेबो न'खरनि जबरदस्ति हरनायावसो जाहैनांदों आं बे फाफि बोराय ओंखाम सेवनाय मोखांजों दाथ' आं बम्ब्रखौ थगायाखैना दानि जुगाव हाबा जानाय हिनजावफ्राबो मेल्ला बेलेग हौवाजों खारो नाथाय आंथ' खाराखैना अब्लाबोहाय बबेबा केरेक्टारफोरखौ जोङो सोलायनांगौ गोनां जायो बे आंनि केरेक्टारा जोनोमजों फैफानायसो बेखौ आं बोरै सोलायनो दे बेबो नंगौ बे बुहुमाव ना गुबुनखौसो सेटिसफाइड खालामनानै होनांगौ जायो नों जुदि बांद्राय गोसा रायलायो मानसिफ्रा बेखौ गाज्रि मोनो नों जुदि रायलायालासेनो थायो अब्लाबो मानसिफ्रा नोंखौ सोंखारिगोन बांद्राय मिनिबाबो दाय रागा जोंबाबो दाय मानसिया जेरावबो सतुस्त गैखाया दा नों जिबायदि आखल गोरलै गथ' बायदि खिन्थियो दा बेखौ बम्ब्रमाया मोजां मोनाबो जानो हागौ ना बेनिखायनो जों मालाबा गावनि खुसिखौ सेक्रिफाइस खालामनांगौ जायो जोंनि आखल आखुखौबो सोलायनांगौ जायो नोंलाय माथो सोलायाखै गोदो जेरै दाबो एरै गाबखौ खान्दुरि नाथाय आं आंनि केरेक्टारखौनो मोजां मोनो आं बोरै सोलायनो मा होमबा आंनि केरेक्टारा गाज्रि आरो आं बुङाखै जे नोंनि केरेक्टारा गाज्रि नाथाय खायसे मानसिफोरा बेफोरखौ हजम खालामा होमबालाय नोंनि केरेक्टारखौलाय सन्थलाया बोरै हजम खालामदो जानांगौ आं नोंबायदि नङा नालाय नोंनि मथेबा आं गाज्रि आरो आं गाज्रि बुङाखैहाय नाथाय जोंनि बे समाजाव बांद्राय रायलायग्रा बांद्राय खुसियाव थाग्राफोरखौबो गोजोनै थानो होआ बायदिसिना सोंखारियो बेनिखायनो नों आंनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा दे दा आं बम्ब्रखौ मा खालामनांगौ दे नों जुदि बम्ब्रखौ थारै मोजां मोनोब्ला बम्ब्रआ मा मोजां मोनो मा गाज्रि मोनो बेखौ नोजोर हो बिनि लुबैनाय बायदि खामानि माव ओमफ्राय बेदि आंनि लुबैनाय बायदि खामानि मावा बे आं मा फसन जायो मा फसन जाया जेबो थालखौनो लाया बालनि रागा जोंनानै आं जे प्रेगनेन्ट बेखौ खोन्थाबावाखैसो आं दावसो देलाय नों प्रेगनेन्ट नैथि खेबनि थाखाय आं बिमा जासिगोन कंग्रेचुलेसन्स दावसो देलाय जोबोद मोजां मोनबाय आं खोथाखौ खोनानानै नों दा बांद्राय खारथिंलाबायनाङा मोजाङै जोथोन लाखि दे होमबालाय आयौ बाला हनै बेसोरथ' हाफां मोनसै थुले बिसोरनि खाथियाव थांनि आयौ मालाय न'खरनि फेमिलि मेम्बार ज' जाफैदों जोंलाय बेवहायलाय मानो थांनो दे थाङाहाय है बालों थाङा आं थांनि र' दावसो देलाय बुजिया आरो मालाय फेमिलि टाइम स्पेन्ड खालामदों बेहालाय मा मोनैलायखो दे जारलासोहाय गोथावथार जि गोथावथार माथोहाय नोंसिना दावसो देलाय
नोंबो फैदों नामा? फैदोंथ' आरो बै सोमसिबो दं आंजों। सोमसि फैलाय। आच्छा माने एसे गोथाव गोथाव जादों नोंसोरलाय? दिनै नार्जि बुदांनि बार्थडे। आयो माला नार्जि बुदां नोंनि बार्थडे? नाथाय आं गिफ्टखौनो लाबोआखैहाय। र' आं गिफ्ट लायनि। होद बेफोरखौनो लाबाय थायो नामा? आच्छा दे जिरायलाय। र' वेटारनाव चेयार बिहरनि आं। ओइ वेटार चेयार लाबोलाय। नार्जि बुदां बोसोरसे बोरायलायबायहाय माथो नोंलाय? होमबाबो सेंग्रा गायनो दङ दे दुखु दाजा। ओमफ्राय हेपि बार्थडे टु इउ। हेपि बार्थडे। थेंक इउ सो माच। अब्ला नोंथांमोनाबो नार्जि बुदांखौ बार्थडे विश खालामहरदो। दिनै नार्जि बुदांनि बार्थडे। स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो। मोजां मोनाखैबाबो लाइक खालामदो। ओमफ्राय गोदानफोरा साबस्क्राइब खालामनानै गालांदो जाहाथे 3 लाख जायो आरो साबस्क्राइबारफोरा। ओमफ्राय दे बाय गुड नाइट।